Hello everyone, good morning बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोरनो आङो मर्निं एकदम सिखारस्लाबना भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर मानो होनब्ला एकदम मा होनो अखा हागासिनो आरोना लोगोफोर खोमसि माने हाथावबो नङामोन आरोना बोथोरा ओमफ्राय आंनि आन्दाजाव अखाया 10टानिफ्राय हादों आरोना लोगोफोर खोरोमदों हादों बिदा बिनानाव उन्दुगासिनो आरोना नै फोजाथ'ला आङो नै मामिया एसे आन्दाज मोन्दों बिदाया नै गोबा फैबाय आरोना लोगोफोर नै लोगोफोर खोमसि आरोना बोथोरा खोरोमगासिनो नै आंना दाउआ आदार बिबाय नै दर खेंबाथाय फैखाथारो आरोना दै थानायबाय नै बानाया खोरोमगासिनोबो आरोना लोगोफोर नै दमलायबाय नै बारजों आंना फुला खोमसि आरोना लोगोफोर नै मबाइलावसो एसे स्रां नुदों माने खोमसि ओमफ्राय दा मोनजाथ'वा नोंसोरो गेट साबि खेंनि आङो अखा हागासिनो आरोना नै लोगोफोर बारबो बारसोगासिनो दिनैसो फार्स्ट टाइम अखा हादों आरोना नै बेसेबा गोबावनि उनाव ओमफ्राय दबा थालायबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर जोंना सिलाखौथ' खोबायमोन आरोना नै जोंना सिलाखौ खोबायमोन लोगोफोर सानफ्रामबो दै सारोमोन आरोना नै ओरैजाय गोजौआव लुमबावबाव दङ थ' अखा हाबाय बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय नै मैथा गायनानै होदोंमोन आरोना आङो नै मैथायाबो थांबाय नै लोगोफोर दबा थालायबाय नै बेयावबो मैथा गायदों आङो मैथाया माने जानो बायनायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय अब्लाबो आराम थांबाय आरो ओरै हा खोजोब्बायमोन नालाय जोंना सिथ्लाखौ गोजोबाय आरोना रा एसे कर'ला बिफाङाव दै सारनांगौमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा अखा हाबाय बिराद मोजां जाबाय दै थालायदों नै अखा हानाया लामायाव नै आंना फुलफ्रा लोगोफोर एकदम बारग्लांथारबाय आरोना नै बिराद मोजां बारग्लांबाय नै लोगोफोर आंना फुला एकदम मर्निं भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय फुलाव थाबथाबाय ओमफ्राय बार बारदों नालाय एकदम बारजों दमलायबाय आरोना लोगोफोर मा एसे मोजां बारनानै दङ नै आंना फुला आरोना नै अशक फुला ओरैबायदि बारखादों माने सिगाङाव थफिनायावथ' एकदम सामथाइ बायदि नुखादों आरोना लोगोफोर नै बेफोरखौ सामथाइ फिथाइ बायदि नुयोना ओमफ्राय दा बारग्लांबाय आरोना लोगोफोर नै दा थुबजा बिराद मोजां बारबाय आरोना लोगोफोर नै दा बुंसै ओरैबायदि समायना नुखादों आरोना लोगोफोर नै बिराद समायना नुदों नै नोंथांमोना माबायदि नुदों आं खिन्थु बिराद समायफ्लेनाय नुबाय आरोना माने ग्रिन बिलाइनि गेजेराव पिंक बिबार नै बिराद मोजां नुखादों जेरावबो बिबार आरो अशक फुलबाथाय बिदिनो बारबाथाय बारो आरोना बिराद मोजां बारदों दमलायबाय आरोना नै बेफोराव बारगोन खिन्थु दमबाय नै दमलायबाय समायसोदोंहाय बिरादनो अन्थाव दाखोरा आरोना दाखोरा थाइजौ बिफां दं नालाय ओमफ्राय ओरैबो आरो सिलाया खोजोब्बाय जोंना लोगोफोर बिराद मोजां गोजोबाय नै गोजोसिनबाय आरोना हाया बिराद मोजां रा बेयाव अन्थाइ होदों
लोगोफोर खोन्थाबाय आरोना आङो अखा हागासिनो खोरोम खोरोम अखा हागासिनो ओमफ्राय गुसु गोजांलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो माने ब्रास खालामना लाग्रोनोसै पटापट ओमफ्राय नै फिसाफोरनि थाखाय टिफिनबो बानायनांगौ थ' बेखायनो आङो रेडि खालामग्रोनोसै आरोना लोगोफोर आंखौ नै लोगोफोर आंना पनिरजों ओंखामजों माबाबाय आरोना नै फ्राय खालामबाय साजोबबायहाय नै लोगोफोर बिराद गोथाव मोनखायो पनिर ओंखाम फ्राय बिराद मोजां मोनो आंहा फिसा सानैया थ' बेखौनो बानायबाय आरोना लोगोफोर गोथावनो टेस्टिनो बेखौनो आङो टिफिननि थाखाय खालामबाय स्टाफजों जाबाय नै टिफिनाव रेडि खालामसै आरोना आङो बेखौ नाङा आं लांफैदो बाहाय बेल'आ बोरै थोनांगौ नोंनो ओंखामा आंखौसो बुंगोन माथो माबायदि पेरेन्टस माने एथ' बक्स फिसायाव ओंखाम हरखो होननानै बुंजागोनसो माथो आंलाय दा हुगारनानै लास्रांबाय आरोना लोगोफोर नैबे फिसाया फिसाजोनि ओमफ्राय नैबे गिदिरनि आरोना लोगोफोर जाबायना बे बिदानि नैबे बिगैनि आरोना ओमफ्राय वाटार बटल नै वाटार बटलाबो रेडि जाबाय आरोना नै बिगैनिमोन आरोना बियो ओमफ्राय गावनि एकदम अबस्था खाराब आरोना गोग्लैनानै गारिजों हुख्रेमजादोंनो ओमफ्राय बेखौ बिगैनो गोदान बायफिनबाय आरोना लोगोफोर बिदानिया ओरैबायदिनो स्क्रेच जाजोब्बाय गेरेबजोब्बाय गोलैनायाव गारिजों हुख्रेमजादोंनो बिराद गुदुं थायोमोन आरोना लोगोफोर नै सेस बरबाद गुदुं थायो थेवबो ओमफ्राय बिदिखौलाय बोरै हरनो आरोना स्पुनबो वाटार बटल सोखानोसै ओमफ्राय नै बे कफिसफोरा नैबेयाव दे सायाव मोनथिबाय बुगा सिङाव सोदों नै बेयाव टिफिन नै बेवहाय कालार नै बेवहाय गासिबो कफि गोजा ओमफ्राय नै बेवहाय बुक नै वाटार बटल अके जाबाय नै रेडि फिसाजोनि थाखाय गोथावमा नाहर दे जादो दे अखायानो नै ख्रेब ख्रेब हागासिनो आरोना लोगोफोर ख्रेब ख्रेब अखा हागासिनो नै बेखायनो दिनै नै साथा लाखाबाय आरोना लोगोफोर नै साथा दा थांसै फिसालायाथ' थांखाबाय स्कुटिजों थांला थाबायनानै थांसै दसेनो सहैखायोना जाबाय नाम्बार गान सुइटार गानहोलायनांबाय आरोना दिनै नै ओमफ्राय बोरो खानाय खाना होबाय साथा होनो मोनबायना दिनैसो अखा हानानै ना दोनना फैफिनलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दानिया एकदम थुमथाम मावदोलाय आरोना खामानि दामानि बेनोसै आरोना बिमाफोरनि डिउटि थ' बिराद गालाय गुजाय जानानै दं लोगोफोर फुरा गासिबो रुमानो दा आङो मावस्रांना लानोसै आरोना बे मैयानि जि फुरा ओरैजाय लेथ्रा आरोना माने बैग्रि जानानै दोननाय मानाय एकदम लेथेर फेथेर जानानै दङ थ' बेखौनो फोसाबनोसै आरोना आङो नै आङो सिबस्रांबाय आरोना एसे खनस्रांनानै दोनबाय माने बेयाव मानसि जिरायो नालाय लोगोफोर नै आङो एसे साफा सुफा खालामस्रांबाय आरो बिराद गफङो लासै सिबबाय आरोना आङो ओमफ्राय नै सिबस्रांजोब्बाय मोनसे खामानि जोबथ'बाय बाहेरानिसो आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो आं थाग्रा रुमनियाथ' आरो दंबावो फोसाबथ'बावाखै ओमफ्राय आङो सिला सिबबावनांगौ दं आरोना लोगोफोरथ' सिबनानै लानोसै नै आंना हासिबा ज्राव सिबनानै लानोसै आरोना लोगोफोर आङो जायफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायदों नोंथांमोना एसे खोथा बाथ्राखौ उल्था सिदा जानाय मोननो हागौ मानो होनब्ला बे भिडिअआ फुरानासो दे लोगोफोर फार्स्ट टाइम अखा हाजेनदोंमोन बे समाव आरोना बेखौनो माने आङो दिनैसो इडिट खालामनानै दोनखानाय हिसाबै आङो हगारनाय जाबाय आरोना अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नायनानै थाफिनदो बाय बाय